सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि सालम एनबी यूट्यूब चेनेलाव आङो बरायनानै लायो। थांनाय समफोरनिफ्राय जोङो मोनसे आयदाखौ लानानै इसोरनि रावखौ जोङो खोनासंदोंमोन आरो आयदाया बेनो देरहानायनि बिथाइ। आरोबाव जोङो बे आयदाखौनो लानानै फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। बेनि सिगां आङो गुसुङै इसोरनि रावखौ फरायगोन। नुजाहोजानाय 2 बालाब 22 सारि फरायनि फोरबु जिसु ख्रीष्टनि मुङै। आरो देरहाग्रा आरो जोबनायसिम आंनि हाबाफोरखौ हमथाग्रानो आङो जातिफोरनि सायाव एखतियार होगोन। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय। जोङो दिनै देरहानायखौ मोनोब्ला, जोङो पापखौ नागारनानै जोङो फैयोब्ला, इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि जोङो जिउ खुङोब्ला, जिसु ख्रीष्टआ जों बयनिबो लागै मोनसे समायखौ लादों। बियो बुंदों जातिफोरनि सायाव एखतियारखौ होगोन। मानोना जिसु ख्रीष्टहा बोलो दङ, बिहा गोहो दङ। बेनिखायनो माथाइनि बिलाइ 28 बालाब 18 सारियाव जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। बियो बुंदों, जिसुआ बुंदों, सोरगो आरो बुहुमनि बोलो मानिया आंनो होजाबाय। जिसु ख्रीष्टआ क्रुसाव थैनानै सिखांफिननायनि उनाव बियो सोरगोआव थांनायनि सिगां गावनि चेलाफोरखौ बियो बुंदोंमोन, सोरगो आरो बुहुमनि बोलो मानिया आंनो होजाबाय। जिसु ख्रीष्टआ दिनै नों आरो आंनि लागै बियो समाय लादों। बियो बुंदों, आङो जातिफोरनि सायाव नोंनो एखतियारखौ होगोन। बेसे गेदेर समाय जिसु ख्रीष्टआ दिनै नों आरो आंनि थाखाय लादों, आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो लुकासनि बिलाइ 22 बालाब 29 सारिखौ फरायोब्ला जों मोननो हायो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, जिसुआ बुंबाय, आंनि आफाया आंनो जेरै सासन खालामनो एखतियार होदों, बे एखतियारखौ आंबो नोंसोरनो होगोन। जिसु ख्रीष्टआ सोरगोआव थांनायनि सिगां बे गावनि चेलाफोरनि लागै बे समायखौ लादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जों दिनै जिसु ख्रीष्टनाव फैयोब्ला, गाज्रि सर'खौ नागारनानै फैयोब्ला, पापखौ जोङो नागारनानै जिसु ख्रीष्टनाव फैयोब्ला, जिसु ख्रीष्टआ नोंनि लागै बियो समायखौ लादों। बियो बुंदों, आफाया जेरै आंनो एखतियारखौ होदों आरो जे एखतियारखौ आं दिनै आफानिफ्राय जेरै मोनबाय, बे एखतियारखौ आंबो दिनै नोंसोरनो होगोन। जिसु ख्रीष्टआ नोंनि जिबनाव गेदेर मोनसे एखतियारखौ होनो बियो दिनै नोंखौ आह्वान खालामदों। नोङो फैगोन ने? खोनासं आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा दिनै जिसु ख्रीष्टनियाव दङ, जायफ्रा दिनै गोगोम फोथायनायखौ जिसु ख्रीष्टनाव दोनदों, नोंनि जिबनाव गासैबो दङ आंनि अनजाग्राफोर। आरो नों दिनै हारसिं नङा, नों हावरिया नङा, नों बिबायारि नङा, नोंनि जिबनाव गासैबो दङ। दिनैनि दिनाव जायनियाव जिसु ख्रीष्ट दङ, बिनि जिबनाव गासैबो दङ। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। बिनिखायनो 1 करिन्थिया 4 बालाब 8 सारिखौ जेब्ला जों फरायो अब्ला मोननो हायो। पाउला करिन्थआव थानाय फोथायारिफोरनि लागै बे बाथ्राखौ बियो बुंदोंमोन। बियो बुंदों, नोंसोरहा नांगौ मानियानो दंजोबो। बै समाव करिन्थ मण्डलाव थानाय फोथायारिफोरनि थाखाय पाउला बे बाथ्राखौ बुंदोंमोन। पाउला फोरबोनि मुङै बुंदोंमोन दि नोंसोरहा नांगौ मानियानो दंजोबो। बे बाथ्रानि गेजेरजों आं बेखौनो बुंनानै थुलुंगानो लुबैदों, नोंहा धोन थानो हागौ, रोंनाय थानो हागौ, नाथाय नोंनि जिबनाव जिसु ख्रीष्टआ गैयाब्ला नोंहा जेबोआनो गैया। आरो दिनैनि दिनाव नोंहा जेबो गैयाब्लाबो नोंनि जिबनाव जिसु ख्रीष्टआ दङब्ला, 1 करिन्थिया 4 बालाब 8 सारियाव बुंदों, नोंनियाव गासैबो दं। जायनियाव जिसु ख्रीष्ट दं, बेनाव गासैबो दं। गोजोननाय दं,
शान्ति दं, रंजानाय दं, बासायजानाय दं। गासैबो बिनि जिबनाव दङ आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो बे गासैबोखौ जोङो जोंनि जिबनाव मोननो नांगौब्ला जों जिसु ख्रिस्टनियाव फैनो नांगौ आरो देरहानाय जिबनखौ जोङो जिसुनि मुङै खुंनो नांगौ। जेब्ला जोङो 1 करिन्थिया 4:8-4 फरायो, आरोबाव जों मोननो हायो बेयाव बेबादि लिरनाय दं। पाउला बुंदोंमोन, नोंसोरो धोनि जाखाबाय। बे बाथ्रानि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनो लुबैदों। आफा इसोरा बाख्नायजाथों। पाउला करिन्थआव थानाय फोथायारिफोरनि थाखाय बियो बुंदोंमोन दि नोंसोरो धोनि जाखाबाय। बबेयाव धोनि जाखो आंनि अनजाग्राफोर? खोनासं, दिनैनि दिनाव जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोननायनि उनावबो नासयजादों, थारना मोनदों, सैनांनाय आरो खेंखाय नांनायाव दङ। नाथाय इसोरनि गोथां रावा नोंनि थाखाय बुंदों, आंनि अनजाग्राफोर, नोङो फोरबोनि नोजोराव धोनि। बे बाथ्रानि गेजेरजों जोङो मिथिबाय, जायनि जिबनाव जिसु ख्रिस्ट दं बे मानसियासो गोनां गेदेर। बे मानसियासो इसोरनि नोजोराव धोनि। अब्ला जों जिसु ख्रिस्टनिफ्राय गोजानाव थानायजों माब्लाबाबो इसोरनि नोजोराव गोनां गेदेर आरो धोनि जानाय नङा। जायनि जिबनाव जिसु ख्रिस्ट दं बे मानसिया धोनि। बेखौनो पाउला करिन्थआव थानाय फोथायारिफोरनि लागै बियो बुंदोंमोन। आरोबाव पाउला करिन्थआव थानाय फोथायारिफोरखौ बुंबावदोंमोन। जेब्ला 1 करिन्थिया 4:8-4 फरायो, अब्ला मोननो हायो, नोंसोरो राजा जाबाय। पाउला करिन्थआव थानाय फोथायारिफोरखौ बुंदों, नोंसोरो इसोरनि नोजोराव राजाफोर। करिन्थआव थानाय फोथायारिफोरनि लागै पाउला मोनथाम बाथ्राखौ बुंदोंमोन। 1 करिन्थिया 4:8-4निफ्राय मोनथाम बिसयखौ जों खोनाबाय। 1 नम्बराव पाउला करिन्थआव थानाय फोथायारिफोरखौ बुंदोंमोन, नोंसोरहा नांगौ मानियानो दंखाजोबो। गासैबो दङ। जायनियाव जिसु ख्रिस्ट दं बेनियाव गासैबो दं होननानै पाउला बुंदोंमोन। आरो सेकेन्डआव पाउला बुंदोंमोन, नोंसोरो धोनि जाखाबाय। जायहा जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय आरो धोरोमिया जिउ खुंदों, बे मानसिफोरनि लागै इसोरनि बाथ्रा बुंदों। पाउला बुंदों, नोंसोर इसोरनि नोजोराव धोनि जाखाबाय। सोंनायखौ दोननो गोसो जादों, दिनै नोङो धोनि जादों ने? नोंखौ जिसु ख्रिस्टआ धोनि जाजानो थाखाय बे लुबैयो। बबेयाव? फोथायनायाव। आरो बे एखे सोंनायखौनो आं सोंनो लुबैदों, नोङो फोरबोनि नोजोराव दिनै गोनां गेदेर ने? आरो थामथियाव पाउला बुंदों 1 करिन्थिया 4:8-4 नोंसोरो राजा जाबाय। आंनि अनजाग्राफोर, बे गेदेर गेदेर प्रमिसफोरखौ जों दिनै इसोरनि रावनि गेजेरजों जोङो दिनै खोनाबाय। सोर बादिनियाव गासैबो दङ। सोर बादिया फोरबोनि नोजोराव गोनां गेदेर? सोर बादिया फोरबोनि नोजोराव राजाबादि? फै जोङो आरोबाव इसोरनि रावनि गेजेरजों जोङो खोनासंलांनि। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 22:28-4 फरायो, अब्ला जों मोननो हायो बेयाव बेबादि लिरनाय दं, जायफ्रा गासै सैसोनाय मानिफोराव जिसुजों लोगोसे थाफादों बिसोरो नोंसोरनो। दिनैनि दिनाव जायफ्रा दुखुआव दङ, दाहायाव दङ, गोबां रोखोमनि सैनांनायाव दङ, अब्लाबो जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ नागाराखै, जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ जिबनाव दोननानै जिउ खुंदों, जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ जिबनाव दोननानै न'खरखौ सालायदों, बे गासैबो मानसिफोरनि थाखाय इसोरनि रावा बुंदों बेनियाव गासैबो दं। बे मानसिनि लागै इसोरनि रावा बुंदों बियो धोनि जाखाबाय। बे मानसिनि लागै इसोरनि रावा बुंदों नोंसोरो फोरबोनि नोजोराव राजा, नोंसोरो जाखाबाय। जों गोबां समाव जेब्ला सैनांनाया फैयो, अब्ला जों गोबां रोखोमनि उनफिनलांनायखौ नुयो। गोबां आथिखाल
फोथायनायाव लोरबां जालांनाय खम जालांनायखौ जों नुयो। मानो? बे बिसयखौ जोङो जोंनि जिबनाव अनुभब खालामनो हायैनि थाखाय। जोङो इसोरनि मोनसे रादाय खानाय जिसु ख्रिस्टनि नोंनि लागै जे समाय लानाय बेखौ बावलांनायनि थाखाय जों गोबां समाव इसोरनिफ्राय उनफिनलाङो। आरो बे आयदायाव 2 तिमथि 2 बालाब 12 सारियाव बुंदों, पाउला तिमथिखौ होनदों, जोङो सैसोफ्लायोब्ला बिजों जोङो सासनबो खालामफागोन। दिनै जों जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि थाखाय थारना मोननाङोब्लाबो, सैसोनाङोब्लाबो, गाबनाङोब्लाबो, अब्लाबो जोङो फोथायनायखौ गोग्गोमै लाखियोब्ला, अब्लाबो जोङो पापनिफ्राय गोजानाव थायोब्ला आरो जोङो देरहानायखौ मोनोब्ला, जों जेरै जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि थाखाय जोङो सैनांदों आरो बे फोथायनायनि गेजेरजोंनो जोङो जिसु ख्रिस्टजों लोगोसे सासनबो खालामफागोन। माब्ला आंनि अनजाग्राफोर? माब्ला बे गासैबो नोंनि जिबनाव आरो आंनि जिबनाव जागोन? जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोमैनि रथनाव बियो फैगोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोमैनि रथनाव फैगोन, जायफ्रा फोथायनानै थैलांदोंमोन बिसोरो सिगांग्रो गोथै हाखरनिफ्राय सिखांनानै बाराव जिसु ख्रिस्टखौ लोगो लागोन। आरो बै समाव गोथाङै थानाय धोरोमियाफ्रा मेगन मोख्रेब गासैयावनो सोलायनानै जिसु ख्रिस्टखौ जोमैनि रथनाव लोगो लागोन। धोरोमियाफोरखौ लांखोनायनि उनाव जिसु ख्रिस्टआ सैतानखौ 7 बोसोरनि थाखाय हगारगोन। बे 7 बोसोर क्लेश आरो महाक्लेशआव गोबां रोखोमनि सैनांनाया सफैगोन। आरो जेब्ला बे सिगांनि आरो उननि क्लेश आरो महाक्लेशआ जेब्ला जोबनानै थांगोन, अब्ला 7 बोसोरा बिथायगोन। 7 बोसोर जोबमादनो जिसु ख्रिस्टआ आरोबाव सैतानखौ 1000 बोसोरनि थाखाय बियो खानानै दोनगोन। आरो जिसु ख्रिस्टआ लांखोनाय धोरोमियाफोरखौ लानानै खना फादब्रैजों फेम्फा सुनानै बियो बे बुहुमाव आरोबाव फैफिनगोन। आरो बै समाव जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै धोरोमिया जानानै जोमैनि रथनाव लांखो जानायफ्रा जिसु ख्रिस्टजों लोगोसे राजाफोर बादि बे बुहुमखौ 1000 बोसोरनि थाखाय जोङो सासन खालामनो मोनगोन। बेनो जिसु ख्रिस्टनि समाय लानाया। बेनिखायनो माथाइनि 5 बालाब 5 सारियाव बुंदों, जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा, बुहुमा बिसोरनि जागोन। बै समाव जिसु ख्रिस्टआ धोरोमियाफोरखौ लानानै 1000 बे बुहुमखौ रायजो सालायगोन। आरो बै समाव जोङो जिसु ख्रिस्टजों लोगोसे बे बुहुमखौ 1000 बोसोरनि थाखाय जोङो सासन खालामफानो मोनगोन। आं नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों आंनि अनजाग्राफोर, बै समाव इसोरनि गथै सृष्टिखौनो 1000 बे बुहुमखौ रायजो सालायनायाव जोङो नुनो मोनगोन। जों दिनै गथै सृष्टिखौ नुनो मोनाब्लाबो जेब्ला जों जिसु ख्रिस्टजों लोगोसे लांखो जागोन, जोङो दिनै देरहानायखौ मोनगोन। अब्ला गासै इसोरनि सृष्टिखौ, गथै बुहुमखौ जोङो नुजोबगोन। आरो बै समाव गेदेर रंजानाय आरो गोजोननाया जागोन। बेनिखायनो पाउला बुंदोंमोन, नोंसोरहा गासैबो दंजोबो। बेनिखायनो पाउला बुंदोंमोन, नोंसोरो धोनि जाखाबाय। बेनिखायनो पाउला बुंदोंमोन, नोंसोरो राजा जाबाय। बेनिखायनो इसोरनि बाथ्राया बुंदोंमोन, जोङो जिसु ख्रिस्टजों सैफायोब्ला जोङो जिसु ख्रिस्टजों रायजो सालायफागोनबो। बेनिखायनो माथाइनि 5 बालाब 5 सारियाव बुंदोंमोन, जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा, बुहुमा बिसोरनि जागोन। सोंनायखौ दोननो गोसो जादों, नोंनि न'खराव नोङो दिनै गुरै सासे बेक्ति जानो हादों ने? नोंनि गामियाव नोङो बयनिबो नोजोराव गुरै जानो हादों ने? दिनै नोंनि मण्डलियाव, नोंनि फेल'शिपआव नोङो बयनिबो नोजोराव गुरै जानो हादों ने? जोङो गुरै जानो हानांगोन आंनि अनजाग्राफोर। जेब्लासिम जोङो गावखौ गुरै जानाय नङा, अब्लासिम जों माब्लाबाबो देरहानायखौ मोननाय नङा।
खोनासं आंनि अनजाग्राफोर, नोंनि जिबनाव देरहानायखौ नांगौब्ला नोङो गावखौ गुरै खालामनो नांगौ। जेब्ला नों गावखौ गुरै खालामगोन अब्ला नोङो देरहानायखौ मोनगोन। आरो जेब्ला नोङो देरहानायखौ मोनगोन अब्ला नोङो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे 1000 बोसोरनि लागै बे बुहुमखौ नोङो राजाबादि नोङो रायजो सालायनो मोनगोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे समाय लादों। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ नुजाहोजानाय 2 बालाब 26-27 सारियाव जहनखौ बियो बुंदोंमोन जायहा देरहागोन आङो बिसोरखौ जातिफोरखौ सासन खालामनो एखतियारखौ होगोन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे प्रमिसखौ नोंनि लागै लादों। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, नों दिनै जिसु ख्रिस्ट'नाव फैगोन ने? आरो माब्ला जों बेफोरखौ मोनगोन? जेब्ला जों देरहानायखौ मोनगोन फोरबोनि मुङाव। आं आसा खालामो बे राव खोनासंनाय बयनिबो सायाव इसोरनि बोर आरो आशीर्बादना थागोन जिसुनि मुङै।